खावलायबाय एसे खमावदो आलासि बिथांमोन सफैसान्दि आरो जोंनि गेजेराव दंबाय थायो अनजनानै PLAG HOSTIng फैदो गाइस Gula biru kebaik guys, naidw. Nah, dumpling ke lagi mana? Biru sampai guys. आरो बेवहायनो नुजाफैनो हानाय बाहागो लानो हानाय दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म एवार्ड बान्था मोननाय आरो बर' साहित्य सभानिफ्राय सानजाराव नफिसर ब्रह्म बान्था मोननाय बिथां आदा वीरेन्द्र कुमार ब्रह्म आरो लोगोसे बेवहायनो मोनसे हाबाफारिनि थाखाय नुजाफैनानै बाहागो लाफैनो हानाय बिथां डक्टर सुबुंसा मोसाहारि एसिस्टेन्ट कमिशनार टेक्स आसाम आरो बिथांनि उनावहाय गुबुन गुबुन जेरैहाय जोंनि बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन आयदायाव बिबान लानानै मावसोमनानै जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय गासै
बिबानगिरि मावथि नोंथांमोन आरो लोगोसे बेवहाय बाहागो लानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो मावथि लोगो दैदेनगिरि आरो थान्दै नोंथांमोन आरो जोङो गिबियावनो हाबाफारि हिसाबै लानाय जादों जों दोरोङारि बिथिङाव मा जिनिसा बयनिफ्राय गोनांसिन बेनो जाबाय मोसानाय खननाय दामनाय देनाया जाबाय पृथिबीनि बा बुहुमनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन बयखौबो फोजाखांहोनो हानाय बा थोंजों कमिउनिकेट लाखिनो हानाय दा बै जिनिसखौ जों नोजोर होबाय जोंहा मा दङ बेनो जाबाय सेथि हाबाफारिगिरिफोरा बिरहोनाय बे हाबाफारिखौ दुलाराय जौसा आफादनि बिरबिलाखौ बिरहोनाय जोंनि आफादगिरि बिथांखौ दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय बर' आइजो अनसाय आफादनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय मानगोनां बिभारानि नार्जारि आबबनि बोसोनगिरि बिथांखौबो सिगाङाव गसंथानो थाखाय आङो गुरै खावलायबाय। दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरसालिया जुथुमा दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाजों लोब्बा लाखिनानै नैथि साननि जा नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायजेननोसै। बे समाव नुजानो हानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि जगेश्वर ब्रह्म, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि दिपाली नार्जारि, मोन्नैबो आफादनि मानगोनां बोसोनगिरि नोंथांमोन, लेङाइ आफादगिरि नोंथांमोन, बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन, बे समाव जोंजों नुजानो हानाय बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि ललित चन्द्र बर', PLAG HOSTIंनि मानगोनां चिफ बिथां जोंजों लोगोसे साफ्रोमबो मावथि नोंथांमोन, बे समाव नुजाफैनो हानाय बे ओनसोलनि साफ्रोमबो गोरों गोरा रायजो राजा नोंथांमोन, मावसोम हान्जानि मावथि नोंथांमोन, फरायसाफोर, बे समाव जोङो गिबियावनो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा रुंसारिफोरनि खाम्फा बेयाव बिबार बावजेननो थाखाय जों फारिलाइयाव होखानाय बायदि बिथां दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां देबेन ब्रह्मखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय लोगोसे बिथांखौ सिनायथि लानो थाखाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आरो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गोजोन्थों। बे समाव आङो मानगोनां बिथां सानैखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावहैजेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय। जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनिखौ हेफाजाब खालामगोन बिथां नाथुराम बसुमतारी, धेमाजि जिल्लानि आफादगिरि, आरो आइजो अनसायनिखौ हेफाजाब खालामदों बिथां दिपाली नार्जारि आफादगिरि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद। जोंहा मोनसे हाबाफारि थालांबावदों नैबे
मानगोनां बिथां देबेन ब्रह्म दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि आरो मुस्रिमा बिभारानि नार्जारि बोसोनगिरि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बिथांमोन सानैखौबो जोङो मोननै आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां ललित चन्द्र बर' बिथांखौबो आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। बे समाव बैयाव बिबार बावनो थाखाय बिथांनि उनाव खावलायदों दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिथाङा थांखाबाय। गाहाय नेहाथारि बिथांखौ आङो खावलायदों। बिथांनि उनाव आङो खावलायदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बारग' आफादगिरि मुस्रिमा लेङाइ आफादगिरि नायरनि बसुमतारी बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बेरेमोदै मोसाहारि जुगेन्द्रनाथ दैमारि नरेन बर' बिथांमोनखौबो खावलायबाय। साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरि जिल्ला आफादफोरनि बिबानगिरि नोंथांमोन आइजो अनसाय आफादनि जिल्ला आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि नोंथांमोनखौ साफा साफा बिबार बावनो खावलायनाय जाबाय। बे समाव आङो दिनै जा मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावनाय बेजों लोब्बा लाखिनानै दान्दिसे सम बिबुंथि लाखिनो थाखाय दिनैनि जा मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेननाय आइजो अनसाय आफादनि मानगोनां बोसोनगिरि आरो बारग' आफादगिरि बिथां बिभारानि नार्जारिखौ खावलायबाय दान्दिसे बिबुंथि लाखिनो थाखाय। गासैनिसिमबो नैबे गोजोन फुंबिलि समाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि 2 बोसोरारि जथुमा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै सानथामनि आरो साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय सिमेन चापरिनि सानजारि नोगोराव नैथि साननि नैथि हाबाफारि मुंख्लं आरो रुंसारि बिथांमोननिसिम बिबार बावनाय। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि दिनै बे मुंख्लं खाम्फा एबा रुंसारि खाम्फायाव बिबार बावजेननाय मानगोनां बानजाय आफादनि आफादगिरि ललित चन्द्र बर' बिथां बर' हारिमु आफादनि रुंसारि नोंथांमोन आरो थान्दै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोन दिनैनि बे फुंनि समाव मागो दाननि दिनै नैथि खालार जों जाय मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांदों नाथ ब्रह्मनि दैदेननायाव जाय सोमावसारनायखौ दुलाराय आसामावनो जागायदोंमोन 1987 मायथाइनिफ्राय बे सोमावसारनायाव दुलाराय बर' माहारिया
हौवा माहारिजों लोगोसे आइजो माहारियाबो समान समान बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन जायनि थाखाय आइजोनि गोबां मानोना बर' हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जों जोहोलाव आरो जोहोलावजो बिथांमोननि जि अबदान जि बलिदान बेखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन जायनि थाखाय जोङो जोंनि मुंख्लं खाम्फायाव जोहोलाव आरो जोहोलावजो बे सोदोब मोननैखौ जों लिरनाय जादों आरो जाय रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खामानि मावनानै बिथांमोना हयथ' मालाबा बेरामनि थाखाय एबा मालाबा बैसोनि तागिदायाव बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननि थाखाय जों बे गेजेरनि खाम्फाखौ जोङो बिबार बावो आरो बे जिहेतु जोंहा गोलाव सम 1982 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाव खामानि मावनाय गोबां आइजोफ्रा रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों रुंसारि जालांनायखौबो जों जाहाथे मान होनो हायो बेनि थाखाय जों बे बाराव नैबे गिबि खेबनि थाखाय नैबे सिमेन चापरिनि सानजारि नोगोराव जोङो रुंसारिफोरखौ मान होनायनि बे खाम्फाखौ बानायजेननाय जादों जोंनि गेजेराव खावलायनो इसोरनि खाथियाव जों आरज गाबगोन आरो हयथ' दसे उनाव जों कन्डलेन्स खालामगोन आरो बे हाबाफारिखौ आवगायलांगोन लोगोसे दिनैनि बे बिबार बावनाय हाबाफारियाव जायफोर बाहागो लाखांबाय बिथांमोनखौ आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जिराय मादै मादैयाबो मैयानो मोनफैदोंना मैयानो सफैदो ट्रेनाव फैदो ना ट्रेनाव ओमफ्राय आफाखि दासिबो फैदो होन्दोंमोन नामा औ थारमाने फ्लाइटजों जोङो फैनाय खोथा ना फ्लाइटनि टिकेट दानबाय ओमफ्राय केन्सेल जाबाय केन्सेल जाबाय होननाय खोनाखादों आङो नालाय गितास्रिया फैला ओंखायनोथ' फैनो बाबो आरो फ्लाइट बाथाय फैगौमोन आरो जोंथ' बे माबानि थाखाय फैखानांगोन ना दे जिरायथ' मादै आं एसे खामानि मावहैनि जोंहा फिथाफोरानो गाइस नायदो नै लारुआ मिस्टि बायदिथार मिस्टि बायदिखौनोथ' बानायदोंहाय जोङो बिराद मोजां नै एनथाबा गायथिंनो थाखाय मागोनि नालाय ओंखायनोथ' मागो दिनबो नालाय ओमफ्राय मिथिंनि थाखाय बिराद जगार खालामदों आरो जोङो जाहोदों रायजोफोरखौ सावनानै आलासिफोरखौ जों दा बेयावनो जानांसिगोन जाबायना जानानै जाजोबबाय आयो मोनजाबाय आयो फिथाया मोजांथार ना सिबिं होलायलायनाय आरामथार दासो सावगोदान जेनेबा माबा आरो लारु मोनै दासो सावगोदान गुदुं जाजोब्बाय आंबो जानोसै र' आंबो जानि मोनसे आं भिडिअ'सो लादो जोंना लिस्ट लागासिनो दङ नै सारा हौवायानो खनदों हिनजाव जानानै
Thank you. दखानफोरा नै गाइस नायलाय थांदो सोरखो ए माबाफोरा नै जोंना अनामिकाया दख'ना नागिरदो लायोनो दख'नाफोरा रावबो फैथागोन माने जोङो नायनो फैग्रोदो ओरैसै फैसा गैया माराबा लाना थाइसेबो फैसा गैयाबाबो जों नायनो फैदो आरो दख'ना दखानखौ लादो र' एसे बिराद गोलाव खालामदों एखेयाबो दखान सोर सासेनिखौ फैगोन ए इसोरसो आरो खेबना लानो रोङासै बावगारबायना आङो मुस्रि रकुमार ब्रह्म सार आरो दिनैनि बे हाबाफारियाव जाफुंसार होनो हानाय बा मावफुंनानै जोंखौ माने जोंनि साननाय जोंनि मावनायफोरखौ जाफुंहोनो हानाय आरसिनि आफादगिरि आरो मावथि बायदि बिफानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन फैयै साबायखर बावनाय हाबाफारि दं दा गिबियावनो दिनैनि बे आफादखौ आलासिफोरनो आरनाय रेडि थियारि खालामगासिनो दं नै जोंना रायजोफोरा